खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लग्सआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबायमा जिउ फरायनाय महर लानो सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबोसेन लामोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदानबा अननानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबायना थ' सिदा टारगेटआव मोननानै आं केमेराखौ अन खालामहैफिनसै सोनाफोर खालि बिदि सोलाब सोथाबखौ लानानै ओमफ्राय दसेनो गाज्रि जायो एसे मोजांखौ ला सार्टखौथ' आं थैनो बायनानै होला आरो दोनथ' फेना नायग्रो जेखौ लांनो फैदों इम्परटेन्ट बेखौ नायग्रो बे सोलाब सोथाबखौ लानो सैनो 100 थाखानि आं एसे मोजांसो होनो नागिरदों एबार जाथोसो बास्केट रायलायनाय बुस्थु लाङाथ' बाबा थाबथां थिबथांसो टिउसन थांनो मा थांनो फेनानो गैया आरोना फेन गैया माने थाब माबा जायोना दाख्लै लालेफारायाव मास मोनसे एकदम गेलेग्रा फुख्रि दुगा फेनफ्रानो मोजां गैला एसे लांस्राङाबानो जाया फैदा फै लानाया लाबाय ओमफ्राय दिनै फिसाजोनि फेभरेटखौ मोनलाजोबथारदों आरोना जेबा गोनां सनाफोरनि जेबा गोनां बिदायाबो बासिगासिनो जेबा गोनांखौ लाखादोलै होननानै आरोना जेबा गोनांखौ मोनबाय मोननैसो सुनाय नंला आरो आं फिसे ओइ मा लांनो फैदोंमोन मा लाखो मानसिफ्रानो नै गासिबो काउन्टारानो फुलसो दिनै ओइ नायदो पे खालामनो होगोन ना होआथाय बाथाजोब्बाय नोंहा बेखौ मोन्दों मा गोदान वा बेखौ र' फैसा होखांनानै खेवगोन मा दे सना ओइलाय आंखालनो फैसा होनोसै ओमफ्राय खेवनोसै सेस जोंना सिङावनो जाखाजोबनायसै टारगेटआ सफैफिनबाय जोङो मा होनना बुंदों आरोना फिसालानि टिउसन गनासो थांखादों नालाय 6ता बारखाबायमोन नोंखौ देखायाहाय आङो आंनि फिसाया जोंना बिमाना बुरैयानो 1 लाख साबसक्राइबार जाबासो फैसिगोन बायदि मोनबाय आङो जि बोरैबा हाला आङो मानसिखौ ओमफ्राय लायनो थांदोंमोन एफा एनै बुस्थु बिसोर सानैनियानो बांसिन ओमफ्राय मा जाबोखोहाय आयौ द्लाम एसे देखायनो सनाफोर आं मा लाबोदों र' गिबियावनो फोरमायगोन मना गांसे लांखादोंमोन आङो मना गांसेयावनो आद्राल जाखागोन बे होननानै मना गांसे नालागे मना गांसे एक्सट्रासो बायनानै लाबोनांबाय ओमफ्राय सकस बाय थायो आं मोनसे बायना होयो ओमफ्राय बियो मोनबा बायनानै मोनसे फ्रि नालाय 6ताखौ लानानै फैखाबाय दोनदो मादै सकसा ओमफ्राय नै बे खुरै बाय 1 गेट 1 फ्रि ओमफ्राय मोनब्रै लानानै फैबाय आरो साब्रैनि आवगोलनि बायनाया बिदि जाग्राया मेगि थेगि जानो नांगौना गैला गावला जोब्बाय गावनो बोरै जाहोनो ओमफ्राय नै बे आइजोनि सेन्देलाथ' नै मालाय जा मोजां मोनदों आथिं सुबायबो ओमफ्राय नैबेखौ एखे बेखौ लाबोथारबायना मोननैजों बेसेबां लाया बाबा बे 120 पिकल गार्लिक बेखायनो मोननैजों बाय 1 गेट 1 इमलि मिक्स बेनो बेस्ट ओमफ्राय नैबेखौ लानानै फैबाय सेन्देलखौ बेहा एसे खम हाब बै गाननाया 300 थार थैखागोनसो बेहाबो 300नि खाथियावनो 229 15 थाखानि खेवथांना दोनथां गोलैबाथाय बोरैबा जागोन सिगुयैबाय सिदायाव बाबा लां मोननैबो थाल गैथ्रालाय आं फिसाया बोरैबाथार ओमफ्राय नै टिफिनाव लांनो 5ता बेसे ओंखाम लांनो बेसे मा लांनो जायो नालाय बाय 1 गेट 1 फ्रिखाय बेखौबो मोननो लानानै फैबाय एसे लानानैनो माने एरलाङो आरोना आरो ससाबो मा खालामनो फिसा बेसे बायनो ओंखायनो मोननै नै बे बाय 1 गेट 1 फ्रिखौ लानानै फैबाय ओमफ्राय ओरै दंबावो थाइबानि खोथा मिथा लायो आरोना सामफ्रामबो होनजायोआनो नानिया ओमफ्राय ओंखायनो थाइबानि जायगायाव नैबेखौनो लाना फैखाबाय एफा माबाना होनोसै ओमफ्राय बेहाय दंबावो बिमा बुरैनि मानजिग्रा आरोना ओमफ्राय नै फिसालानि बे लाबोलाय बाबा आरो फैलाय नोङो उफाय गैयाव गेदेरफोरनि सेक्सनाव थांनानैसो गेदेरफोरनिखौ लानानै फैबाय ग्रोब जानायखाय मोननो लानानै फैबाय आरोना नै बिदिखौ लायनो होननानै थाङाखैमोन नाथाय राजामोननि हामनाय फेनानो गैला आरोना ओमफ्राय गस्लाया सिम्पोलथार नै बेखौनो लानानै फैबाय आमेरिकानाव थांबा बथलखौ आमेरिकानाव थांबा लांगोन दै सोनानै लांगोन दे बाब बिमाखौसो गोसोखांथारबाय आरो बियो लाजिनो नुथारगोन नोंखौ लाजिनो नुथारगोन दे सना दे ओमफ्राय लालेपावाव थांबाबो ला दे ओमफ्राय नों बेखौ बख'बाय थानाङा दे बायगोन नङाबा दे मोजाङै लोंखांबाथाय खोबदो ओमफ्राय दोनदो माबा लाजेननायनिफ्रायनो बानाय ओमफ्राय दा साफा सुनानै दै सोनानै होबाय आं बेखौनो फार्स्ट फैजेननानै खामानिया
बे ओमफ्राय नै फिसाजोनिखौ बिराद मोजां मोनदां जेबा गोनां मोनथाङानो आरोना नोंनि सुना नोंनि सोखानाय बथलाव दै सोखाबाय आं ओमफ्राय नैबेखौ मालाबा लालिफोर थांबा होननानै जया सरकारनो लादों आरोना आङो सिङाव गानग्रा ओमफ्राय नैबेयो बाबुनि ओमफ्राय नैबेबो आरोना नानिनि मा दोनदो जेबा गोनां मोननै मोनबोनानै मोननैबो लाबाय जेबा गोनांखौनो मोनथाम मोननायखाय जेबा गोनांखौनो मोनथाम लानानै फैथारबाय बेना दे लानानै फैखाबाय नै सनाफोर मोननै नांगोन ना ओमफ्राय नैबेखौ मोनसे लाबोबाय आरोना मोनथाम जाबाय फिसालाना गाबोन दुगैखांनानै गानगोन दे लोखि दे गाबोन दुगैखांनानै गानगोन दे दा गानथ'नाङा ना ओमफ्राय बेबो जया सरकारनि मा होननानै बुंनो आरोना बै आंनाव थानायाव आं बायना होनाय बिशालनिया बेनिफ्राय थांनानै बियो गोदान मोनाखै आरोना आं जेरै बायना होदों मुसिलायनाय बेखौनो गाननानै फैफिनदों दाबो दङ आरो ओमफ्राय दाख्लै पेनखौ गांनै बायनानै लांबाय आङो पेनाबा बे आं जा बायना होदों न'आव थांनानै मानसिया आलाय सिलायसो जाहैदों ओरैबायदि गोदाव सोराव एखमबा ओमफ्राय मा होनबावनो आरो ओमफ्राय आं आरो लानानै फैबावबाय मालाबाफोर थांबा माबानो होननानै ओमफ्राय बिमाया दै गेन्जि गुफुर गांसे लानानै फैदों दै गेन्जिया गोसोम गांसेल' ओमफ्राय गांसेया 19 लायनाय ओमफ्राय नैहा 100 थाखानि फास्रा लानानै फैदों आङो गुफुर नागिरदोंमोन गुफुरखौ मोनासै गोसोमखौनो लानानै फैनांबाय आरोना नै 100 थाखानि फानफ्रनानै दोनग्राया ओमफ्राय नैयो फिसाजोनि गेन्जि आरोना बिमानोसै बेफोरो गैला बेनो जोंना शपिंआ बाबा मोजाङै सेट खालामनानै दोनथां सना बिसिनियाव बिदि खेवलाबायनो नाङा दोनथां एबार साफा खालामस्रांसैलै आङो ओमफ्राय बेखौ हले फिसाजोआ जि मोजां मोनदों आरोना एकदम बैयावनो गाननो दावरावमोन गिदिर नुयो खिन्थु बुस्थुआ एसे फिसा ना डाबल आंबो मोजां मोनदों 300 थाखा लाथारदों जारलासो दोनथ'नोसै नामा बेखौ सेन्देलखौ बल थांबा गाननांगौ ना बेयाव दोनथ'नोसै आरामनो रानथोंसै बेनो जोंना दिनै बिफाखौ लुथिनाय हाबाफारि आरोना ओमफ्राय मेंनायाथ' दोखो मेंखाबाय आरोना गथ' गथाय गासिबो हल्ला जब जाजोब्बाय मानो मेङा जानो 2 घन्टायानो जादों खोमा जोङो गोजौ गाहाय बैयाव मोनसे लायनाय आरोना हाला दा बोरैबा मोनजोब्बाय दोरफोनो साहा पानिबो मोनलोङासै ना साहा पानि लोंनाय टाइमाव थांबाय ओमफ्राय मोनानि आदारा जेबो खालामला आङो बेनि सिगां ब्लग्सआव जाखिनि फोरमायदोंमोन ओंख्रि आंनि कबि भाजा दालि ओंख्रि बेखिनि बासायदोंमोन बेखौनो एसे जागोन ओमफ्राय लाबोखादोंना खट्टा मिठा सानासुर बेखौ जाफागोन आरोना जानो हाखायोना आं खिथाखादों सिगां ब्लग्सआवबो ओमफ्राय नै गाइखेरा आरोना साहा लोङासै नालाय गाइखेरा बजाय जानानै थाबाय फिसाजोआ जायोबा जाथोंसै आरोना ओंखामाबो दंबावोसोहाय एसे बेखौनो एफा जानोसै मोनागौ नालाय आरो माथोबाव ओमफ्राय फिसालानि टारगेटआ आसार बायनाय लोगो दालि दङ ने मामि दालिजों आसार जाहैसै टारगेटआ बेसो बेना उखैलागै दा उखै आरोना आसार बेनि जरावनो लानाय जादों आरोना नङाबा आं खुनु बेला आसार बायफेरामोन आरोना आंनावनो आसारा खालि जाखायामोन जलफि आसारबाबो थायोमोन ओमफ्राय आरो मा होनो थाइजौ आसाराथ' थाखायोमोनानो बाट एबार गैयाबा अखाजों बांखाजों लायनोबो मोनासै हजों थाइजौआबो दानफायबाय फांसे बायगुलायबायसो आसार गैयाबा खालि मोनो टेबोलखौ माने जोंहा ओमफ्राय कुर्ताफ्रालाय बिमानाबो मोजां दङमोन आरोना बाट आङो लाबोआसै आंनाबो टारगेट दङ साननाय दङ आरोना प्लानिं दङ जिजिरि दख'ना दखान दङना क'क्राझाराव आं खुनु बेला थांफेराखै मेरला दखान आं थांफेर दङ खिन्थु जिजिरिखौ गिदिर होननाय खोनादोंना ओरैनो नुयोल' माबायावहाय बिसिनि इउटुब चेनेलावहाय ओमफ्राय आरो सोरबा शेयार खालामनायखौ नुदों थ' खनसे थांनायनि बिराद लुबैदों आरोना आङो आरो थांबाथाय माथो मोनसे नङा मोनसेल' टारगेट लाखागोनानो खालि हात फैगोन नामा थ' ओंखायनो हांफुंबायथ'आसै आरोना बेहायनो टारगेट लागासिनो आंबो बिदन जाबखोबो नुदों आं आरो पाटनि दख'ना पाटनि मानिखौथ' मारगुलि ओमफ्राय बिदनावबाथाय नोजोरा एसे थाब थायोना आंना थ' नायनोसै मालाबा ओरै मिलायबा आरोना बुथुम खालामनानै मा जाखो सामब्राम हालायानो बेखौनो लागावनोसै आरोना सनाफोर ओंखामबो जाखाथारनोसै उदैया सेब मोनबाय आंना बान्दारा आंना फिलौआ आरोना ओमफ्राय लोगोसेनो ब्लग्सखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो बेनो आं शपिं ब्लग्सखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामनाय जाबाय बेनिफ्राय आरो दाथ' जोंनि नर्माल दैलि ब्लग्सआव सुबुं माहारि गोदानफ्राथ' बारा हाबफैगौ जाखासिगोन जाखिनि साफा सानै हाबफै बिसोरबो हाबफैगोन हाबफैलाथाय आं मोनथिला आरोना मानो होनबा भाइरेला गिदिंगासिनो दङना ओइ मा होनो जोंहा रसमा बिनानाव कयेकथा आब' फैसालिनि
आरो कयेकथा जोंहा मामोनलाय बे दैदेनो जानाया बावलायलांबाय आं गथ'नि नामखौ आरोना बिसिनिसो ओमफ्राय मैदोम फंबायमोननि बिसिनिसो जालायगासिनो माथो थ' बिसिनि थाखाय दा जोंनाव जाख'वा जासिगोन आरोना ओरैनोबाबो जाख'वा जाखायो जाखिनि जानांगौ बेबो जानाय नंला बेसो मोनबाय आङो जेखियानो जादोंला जोंहा जोंनि दैलि ब्लग्सखौ होलांबाय थानोसै उफाय गैला बेखायनो गाबोन स्रा खालामनोसै सान्दुंआसो मा खालामो थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायलायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच